बाजै थालिरस्रि, बहा थांनो ओंखारलायखोब्रा बे गरम बोथोरनि एसेबां थिंथिं सान्दुङावलाय? उफाय गैयाहाय आगै, हारसिं मानसि थाङाबानो जाया। दैज्लां बोथोराव माइ गायलाय, खोथिया फुलाय, मोखाङानो सोमथाबजोब्बाय आंहा, बेनिनो दाफग्राफोर लायनि आं। है बाजै, बेफोरखौ लायनो आदाखौ थिनहरनांगौब्रा। नोंलाय मानो इसेबां खस्थ' खालामनांगौ जाखो? दङबासो दा नोंदाया थिनहरनो हागौमोन। मा आदा गैया बिब्दिब्ला? मा जाखो? जेबो जायाखै दे, नोंदाया थिगानो दं। बेंगलराव थिनहरबाय आं सिकिउरिटि मावनो। नोंदाया जेबो खामानि गैया आगै न'आव थायोब्ला। मामायाबोथ' हौवाफोरनो गरसेबो होखाया, बेनिखायनो नोंदानि थाखाय बै बेंगलरानो मोजां आगै। हौवाफोर गैयाब्लाबो सोलिनो हायो जों दानिया मामानि अननाय। आदानि मावनायखौ जिराय जिराय जानायखायनोथ' साफानिख्रुइ साफासो जासिनथारबायलै बाजैया। जों हिनजावफोरनि मोदोम महर मोखांफोरा समायना साफा नङाब्ला जालियाहाय आगै दानि जुगाव। नुवाखै नों जेरावबो महर गोसा गोसाफोरनोल' बाहागो होयोसै? जोंनि गामियारिनिफ्राय लानानै फिल्म इन्डास्ट्रि, सोरखारि साख्रिसिम महर मोखांखौ नायनानैसो खामानि होयोसै दानिया। नंगौना नङालै बाजै नोंनि रावफोरालाय? बबेबा सोरखारि साख्रि आरो फिल्म इन्डास्ट्रियाव महर मोखांखौ नागिरो बेखौ गनायबाय दे आं बाजै। नाथाय बे जोंनि गामियारियाव रायजो जानायावलाय मानो महर मोखांनि गोनांथि जाखो दे बाजै? नोंहाथ' आरो हाबा जाखाबावनायसो। नोंसोर हौवा मानसिफोरा बेफोरखौ बुजियाहाय आगै। आं बेबायदि समायना नङामोनब्ला नोंनो दानि बायदि आंखौ बाजे बाजे होननानै उन सिगां खारफागौमोन दा बे? सरकारनि बबेबा मोनसे आसनि मोननांगौब्लाबो सिगां महर गोसाफोरखौसो नोजोर होग्रोखायो। बेसोरजोंसो गोमोन जायो अफिसारफोरा। आरो गाव गावनि हिनजावफोरा साफा नङाब्ला हौवाफोरनि आखलफोराथ' दंबावोसो। हौवाफोरनि माबायदि आखलफोरलै बेलाय बाजै? नै आगै बुंनि आं खोनासं। हौवाफोराना गावनि हिनजावा समायना नङाब्ला समायना हिनजावफोरखौ खोब नोजोर होयो। गावनि हिनजावफोरजों मोजाङै रायज्लाया। गावनि हिनजावफोरखौ गारना बै हिनजावफोरनि खाथि खाथि थानो मोजां मोनो। समायना हिनजावफोरजों डायलग होनो खोब मोजां मोनो। आरो जेब्लाबो समायना हिनजावफोरजों अनजानाय खामानि मावना दिन्थियो, जेन' बिनि गोसोआ गावनि फारसे गेलेमलाङो। होद बाजै, गासैबो हौवाफोरानो बिब्दि नंजोबाब्रा। गासैबो नंजोबा आंबो मिथिगौ आगै। नाथाय बांसिनानो बिब्दिनसै आथिखालाव। बेनिखायनो गाव गावनि हिनजावफोरखौ गारनानै गुबुननि हिनजावफोरखौ लानानै खारगासिनो। फारसेल' आखाइजों आखाइ खबजायालै बाजै। हिनजावफोरालाय होआब्लालाय हौवाफोरा बोरै लाफाखानो? हौवाफोरानोथ' खालामग्रोयो। दिनै रायज्लायदाव, गाबोन जंखायदाव, गोसोफोरखौ गलिहोयो। ओरैनोब्लाबो हिनजावफोरनि गोसोआ गलिनो जोबोद गोरलैखा। आरो बेखौबो मिबथिगौ हौवाफोराल' नङा, हिनजावफोराबो गावबा गाव मोजां मोननाय हौवाखौ सेंग्रा जा बोराय जा गथ' जा बमब्रायनानै लायो। बिब्दिब्लालाय आंबो नोंनि गोसोखौ गलिहोनोसैब्रा बाजै। नोंबो गलिदो। आंखौ गलिहोनो हानाय नङाहाय आगै। आंनि गोसोआ अन्थाइ बायदिसो। नोंहासो आंनि महर मोखांखौ नुनानै गलिबाय दा फाग्लालाय। बेनिखायनो लोगोफोर, गावबा गावनि बयफ्रेन्ड एबा हाजबेन्डफोरखौ खाथाबनानै लाखिनायनि गोरलै बान्दोआनो जाबाय गावनि महर मोखांखौ समायना लाखिनाय आरो बिसोरजों गोदै राव रायज्लायनाय, बिसोरनि मोजां मोननाय खामानिखौ मावना होनाय।